अच्छा दिनै हायनो हाय गायसा साख्लायनो आं फेसबुक नखा दिनै बरं बना आगे एक्स एमपी जे चौधरी बसामानी जे IPFT नेताराव रिसेंटली दिल्ली थांमानी अब के बाय मालाय लिया हायरम बसामानी अब बेलाय के दुर्भाग्य बो बेहतो थनाथु जोंहा जागा दिनै डनाल मिनिस्टार डॉक्टर जितेंद्रजीत सिंह बय जों प्राय आधा घंटा मालाय आलोचना खालाया टक सालायका तै मेमोरेंडम साबमिट खालाया तै बनि बोले जों दिनै अजय मुंडा वेलफेयर मिनिस्टार बबे टक सालायका तै जों BJP नेशनल वाइस प्रेसिडेंट जय पांडा बय जों नट ओनली 1 आवर जों बन टक सालायका डिटेल जों बन टक सालायका दिनै आव बागै जों माखासे फेसबुकआव जे अथेंटिक जे प्रूफ छाड़ा हमायखौ मानोबा चाहिए एज ए सीनियर लीडर आंनि रिक्वेस्ट दंनाय जों एनी काइंड ऑफ न्यूज टू बी पब्लिश टू बी गिवन इन सोशल मीडिया फेसबुक जों आबावना जों वांसुगै खायथां बलायखे जानाय तेबो जों खानागासिनि खरसा दिनै मीडिया बलाय खाखामखा आबो खानागै दिनै खरसा जवान सिख्ला एक्टिव वर्कार दिनै खरांनि फोटोग्राफार जितेंद्र देबबर्मा बनि लांमा चलांखाय खानाबो आबो आं सुरिनाय जाते बनि लांमा बने रेस्ट इन पीस इनथु जाते बनि फैमिली ताबो जराव बेलाय केना दुखु खस्थ हम दं खाना बनि फैमिली नि बागै सुरिनाय ते बनि फ्लानिबाबो जों बनि बागै सुरिनाय ते कासा साख्लायनो जों खाना 21-22 तारिखआव जों हाय दिल्लीआव रिंजाक खा जों थांनाय जों आं थांनाय दिनै जोंनि MLA वीरेंद्र देबबर्मा थांनाय जितेंद्र देबबर्मा दिनै एजेस थांनाय दिनै युथनि प्रकाश देबबर्मा थांनाय दिनै चेयारमैन दिनै एसके चेयारमैन मंगल देबबर्मा थांनाय एग्रे जों 6 जन दिनै लीडर सेंट्रल लीडर IPFT युथ खरसा जों दिल्ली खाना थांनाय जों ठीक 22 तारिखनि 7टा समायाव जों जेपि नाद्दा बाय अपॉइंटमेंट माखा ताबो नांगौ बाय कक्स लायफैयो वो 7 तारिख नि 22 तारिख नि 7टा 7 PM बनि रेसिडेंट नो जों थांबाय कक्स लायनो आव मांग दिनै बेलाय खबर गाहाम आं ताबो नों आव कनफार्म होफैयो जों खाना 6 जन लीडर जों हाय दिल्ली थाङै दिनै स्पेशली दिनै सालायनो हमबाय जों एडिसि इलेक्शन टे सालायनाय दिनै बाद बाकी गोबां दिनै डिमान्ड दंमोन आबाद जों डिटेल बनो सानाय बे स्पेशली जों बरबां जों सालायनाय दिनै फॉरकमिंग एडिसि इलेक्शन आरो माखासे जों सीट शेयरिं बा बाहायलाय जों आव बरबाय एडजस्ट खालामनाय आव जों डिटेल सानाय जों रिटेन बनो डकुमेंट लिरनाय मेमोरेंडम लिरनाय तै बनो जों रिक्वेस्ट खालामनाय हेज ए नेशनल प्रेसिडेंट BJP नि जों बनो कयनाय जाहाथे जोंनि जे डिमान्ड बा जोंनि जे नाहर मोननाय जों फुलफिल खालामि आरो जों बनो फार्स्ट टाइम गया लास्ट टाइम वो थांनाय 6 मास सिगां बाहायनो जों बनो साखा आं बे नम्बर मालायखा जों मालाय बनो साखा जों एडिसिआव जों मैक्सिमाम सीट जों शेयर खायदि मैक्सिमाम सीट जों अफार खायदि अबो जों बनो गय सानाय होनबा